गिबियावनो बयखौबो बड'खौरां चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननो मोननैसो रादाबफोर लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि रादाबाव। चिरां जिल्ला सापागुरि गयबारि गामियाव मोसौ सिखावजों लोगोसे गंनै गारि हमनो हादों। थांनाय मैया मोनानि 2 बाजिसोआव गयबारि गामिनि शरद नार्जारिनि नखरनिफ्राय मोसौ खावनानै लांनाय 50 बोसोर बैसोनि जामाल बादशाहखौ रायजो राजाफोरा गंनै गारि आरो मानै मोसौखौ हमनानै रौमारि पुलिस थानायाव गथायो। सिखावा रायजो राजानि नागिरनायनि फारसे आन्दाज मोननानै गंसे पालसार बाइक AS 1908764 नम्बरनि गारिजों खारदोंमोनब्लाबो गामिनि रायजो राजाफ्रा होसो होसो हमनानै मोनो आरो लोगोआव मानै मोसौजों लोगोसे मोसौ थिखांग्रा गारि गंसे AS 18AC3465 नम्बरनि टाटा मेजिक पिकआप हमनो मोनफायो आरो सिखावजों लोगोसे रौमारि पुलिस थानानो गथायो होनना खौरां मोन्दों। पृथ्वीराज नारायण देब मेसआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो थाखाय थियारि। लकसभा बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोनिफ्राय बिजाथि फसंनो सा 3 बिजाथिनि मुंखौ पेनेल लिस्टआव नुनो मोननाय जादोंमोन आरो BPFनि जानानै टिकेट मोननो थाखाय पृथ्वीराज आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव सानैजों बेले बेजे जालायनायखौ नुनो मोनबोदों। नाथाय बावैसो सान सिगां BPF दोलोआ खाम्फा बरगयारिखौ बिजाथि महरै फोसावनानै होलांबाय। बेनि सायावनो पृथ्वीराज नारायण देब मेसआ गोख्रों बाथ्राजों बुंथिना होदोंदि जे हाग्रामा महिलारि बिथाङा BJPनि आथिं सुनाय दै लोंबाय आरो दिल्लीयाव थांनानै BJPनि आथिं हमना खुलुमहैदों। खाम्फा बरगयारिया सासे लोरबां दैदेनगिरि। खाम्फा बरगयारिया डिपुटि चिफआव थानाय समावनो MCLAआव देरहानो हायाखै आरो बोरै MP बिसायख'थिखौ देरहानो। BPFआ ओरैनो क'क्राझार बियाबाव जयन्त बसुमतारीखौ देरहाहोहरगोन होनना गोख्रों रावजों बुंथियो आरो बिथाङा रायजो राजानि मददजों क'क्राझार बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो थियारि जाबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बुंथिनानै होदों। क'क्राझार जिल्लानि 32 बोसोर बैसोनि सपननाथ मुंनि सासे CRPF जवाना गावनि जिउखौनो फोजोबना लानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सपननाथआ क'क्राझार जिल्लानि बुथियापारानि थागिबिमोन। आथिखालाव जम्मु काश्मीरनि श्रीनगर जिल्लायाव साख्रि मावगासिनो दङमोन आरो मैयानि फुंनि समाव बिथांखौ गावनि जिउखौनो फोजोबना लाबाय होननानै खौरां मोननाय जादों। अदालगुरि जिल्ला टंलायाव गंसे डाम्पार गारिनि जाब्रबथाय। अदालगुरि जिल्लानि थाराइबारि गामिनि लामानि फांसे बिफाङाव गंसे डाम्पार गारिया हरखाबै सौग्राव फैना बेलथायनो गोनां जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला डाम्पार गारियाव आबुं ल'ड गोनां अन्थाइ लानानै फैबाय थानाय समावनो थाराइबारि गामिनि लामाजों थांनो बाख्लायनाय समावनो फांसे दंफाङाव सौग्रावनानै जायगायावनो बेलथायो आरो डाम्पार सालायगिरिया जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।